बाक्सानि सालबारियाव प्रेसिडेन्ट कालार्स टु आसाम पुलिसजों लोब्बा लाखिनानै सालबारि पुलिसा दिनै सालबारि फरायसालिमायाव सालबारि फरायसालिमानि फरायसुला फरायसुलिफोरखौ लाफानानै एवारनेस मिटिं लानाय जादों। बे हाबाफारियाव आनन्द बाजारनि आउटपस्टनि पुलिस आइसि समेरुन देखानि बानजायनायाव सालबारि पुलिसजों लोगोसे सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारी आरो लेङाइ गोरायुं डक्टर दुलेन बसुमतारी आरो गासै फोरोंगुरुजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोराबो बाहागो लाफायो। लोगोसे सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारी माखासे ड्राग्स फेग्रा जौ जुवानि सोमोन्दो लाखिनायनिफ्राय गोजानाव थानांगौनि खोथा बुंदों खौरांनि गेजेरजों आरो लोगोसे सालबारि महकुमानि पुलिस बिफाननि एसडिपिअ सुमेरन बैश्यजों लोगोसे सालबारिनि गासै पुलिस हान्जाया बाहागो लादों। सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारीया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो मिथिनानै लादो। प्रेसिडेन्ट कालार्स डे बेवहाय अखम पुलिस प्रशासन सालबारि थानानिफ्राय जोंनि नैबे सालबारि फरायसालिमायाव दिनै बेनि सोमोन्दै एवारनेस केम्पिं मोनसे फरायसा भिडिपि गावबुरा गासै फोरोंगुरुफोरखौ लानानै सावरायनाय जादों जाहाथे जोंहा फैबाय थानाय दिनफोराव साबसिननिख्रुइ हामसिन जायो। दिनै भारतबर्षनि सर्वोच्च सन्मान प्रेसिडेन्ट कालार बे प्रेसिडेन्ट कालारखौ दिनै अखम पुलिसा मोनबोनो हादों। बे जोंनि थाखाय देरगाथाव गोग्गाथाव आरो जोंनि थाखाय मोनसे गाहाम बाख्नायथाव मोनसे खामानि जानानै फैदों। दा अखम पुलिसा जेरैबायदि खामानि मावबाय दं नैबे खामानिखौ गोजोननानै भारतनि प्रेसिडेन्टनि जिथु सन्मान बे सन्मानखौ मोननो हानाया एसेल' बाथ्रा नङा। बेखौ मोननायनि थाखाय जों दिनै अखम पुलिसनो सालबारि कलेजनि न'खरनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे दिनैनि बे जिथु होम मिनिस्ट्रि बे होम मिनिस्ट्रि डिफेन्स डिपार्टमेन्टनि मिनिस्टार अखमनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोननोबो जों अखम पुलिसखौ गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन खालामनायनि थाखाय साबायखर बावदों आरो लोगोसे समाज फोसाबलु खामानियाव आरो पुलिसनि जिथु प्रशासनिक खामानि बेवहाय गोबां सुबुरुन होनाय आरो बिथोन होनाय आरो गाहाम खामानि मावहोनायनि थाखाय स्ट्रंगेस्ट खालामनांगौनि थाखाय जों आरोबाव आरज गाबबावदों। आमार जितु अखम पुलिसर हाइएस्ट अनार প্রেসিডেন্ট কালার নিশান এইটো আমার অসম পুলিচে যি গৌৰৱ কঢ়িয়াই আনিছে সেইটোৰ কাৰণে আমি তেখেতসকলক অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু তেওঁলোকৰ যিটো সৰ্বোচ্চ ভাৰতবৰ্ষৰ যিটো সন্মান কঢ়িয়াই আনিব পাৰিছে সেইটোৰ কাৰণে আমি সালবাৰী কলেজৰ পৰিয়ালৰ তৰফৰ পৰা তেওঁলোকক লৈ আমি সেলুট জনাইছোঁ। গতিকে আমাৰ দৈনন্দিন बे हाबाफारियाव जोंहा अखम पुलिसनि जानानै एसडिपिअ सार समिरन बैश्य बिथां आनन्द बाजारनि आइसि बिथां आरो लोगोसे गावबुरा भिडिपि जोंनि कलेजनि भाइस प्रिन्सिपाल डक्टर दुलेन बसुमतारीजों लोगोसे गासै प्रफेसारफोर फरायसाफोर इउनियन बडिनि जिखिनि बिखयबबिया बिथांमोना नुजाफैनो हादों आरो बेनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दिनै मोनसे फोसावबावदों जोंहा एसडिपिअ सारा जे कमिउनिटि मोनसे हल लुबाय दं थाबैनो बेखौ दिहुनफुंनाय जागोन बेनि थाखाय बिथांखौ जों धन्यबाद होदों आरो थाबैनो बेफोर मोजां खामानिया जाफुंनांगौ। जोंनि ओनसोलल' नङा देगाव जिबायदि ड्राग्सनि बेफार जागासिनो दं आरो एक्सिडेन्ट जितु ड्रिंक्स खालामनानै गारि सालायनाय मानाय बेफोर एक्सिडेन्टआ खमिलांगासिनो दं बेखौ एकदम गैया खालामथारनो थाखाय जों अखमनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जों आरो रिक्वेस्ट खालामबावदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन।
बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360